हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। लोगोफोर, आङो दिनैहाय नोंसोरनि सिगाङाव नैबे फंसे बाथ्रानि सायाव बुंनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय, जों सुबुं माहारिया मोजां सोलोंथाइ लाखांनायनि उनाव जोंनि मोजां रोंगौथिफोरखौ जेब्लाबो मोजां खामानियाव जोङो बाहायफिननो रोंनांगोन। नङाब्ला जोंनि मोजां रोंगौथिफोरखौ जोङो मोजां खामानियाव बाहायफिननो रोङाब्ला जोंनि खस्थ'यै नाजानानै मोननाय गुन गोनां रोंगौथिफोरा ओरैनो बेखार जागोन बा बेसेन गैयै जालांगोन। बिनि सायावनो आङो दिनै नोंथांमोननो आंनि गोसो सिङाव साननाय माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों। अब्ला आङो भिडिअखौ जागायलांदिनि। नंगौ लोगोफोर, बियो सैथो बाथ्रा। सुबुंनि थाखाय सोलोंथाइया मोनसे एंगार हायै बाहागो। सोलोंथाइनि राहाजोंसो जोङो जेब्लाबो मोजां आरो गाज्रि बेफोरजों आवगायलांनायनि राहाफोरखौ लानो हायो। थिग बिब्दिनो मोजां सोलोंथाइ लानानै जोङो मोजांजों आवगायलांबाय थानो हायो आरो गाज्रि सोलोंथाइजों जोङो जेरावबो सौदाव सौसि बायदि खस्थ' बेफोरजोंसो मोगा मोगि जाबाय थानो गोनां जायो। बेखायनो जोङो सोलोंथाइफोरखौ मोजाङै लानानै जेब्लाबो मोजांजों सोलिनाय आरो बयजोंबो गोरोबनानै आवगायलांनो हानाय बेफोर राहाफोरखौ खालामनांगौ। नङाब्ला जोङो मोजां सोलोंथाइ लानानैबो जोङो जुदि मोजां राहानि बायदि खामानिफोरजों गोरोबनानै सोलिलांनो हायाब्ला बे सोलोंथाइया माब्लाबाबो गुबै सोलोंथाइ बा मोजां सोलोंथाइ जानो हाया। बेखायनो आं बयखौबो बुंनो सानदों, मोजां सोलोंथाइनि दारैसो गावखौ जौगानाय, गुबुनखौबो जौगाहोनाय आरो बयजोंबो गोजोनै थानो हानाय राहाफ्रा जायो। बेखायनो जोङो मोजां सोलोंथाइ लानानै गावनि इयुननि मोजां खामानि खालामफिननो हायाब्ला बेबायदि सोलोंथाइ लानाया मोजां सोलोंथाइ माब्लाबाबो जानो हाया। जायनि जाउनाव गोबां सुबुंफोरानो मोजां सोलोंथाइ लाखांनायनि उनावबो मोजां खामानियाव गावनि गुन गोनां रोंगौथिफोरखौ दिन्थिफिननो रोङैनि जाउनावनो गोबां बायदि रोखोमनि खस्थ' एबा दुखु दाहाफोरखौल' मोनबाय थानांदों। बेखायनो जोङो मोजां सोलोंथाइ लानानै जेब्लाबो गावनि आरो बयनिबो मोजां खालामनो हायोब्लासो गोजोन खौसेथिया बयनिबो गेजेराव नुजाथिफैगोन। नङाब्ला जोङो मोजां सोलोंथाइ लानानै गावखौल' नायोब्ला, मालायनि एसेबो मोजां खामानि मावफिनाब्ला गावबो दुखुआवसो गोग्लैनांगोन। बेखायनो जों बयबो गावनि मोजां गुन गोनां सोलोंथाइ लानायफोरखौ गुबुननोबो होफिननो नाजानांगौ। होनब्लासो हारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगाखांनाया फैगोन। बेखिनियानोमोन लोगोफोर, आंनि गोसो सिङाव साननाय माखासे बाथ्राफोरा। दिनै आङो नोंसोरनो आंनि गोसो सिङाव साननाय माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिना होबाय आरो फोरमायथिना होनो मोननानै आङो जोबोर गोजोननाय मोनदों। आरो बे बुंनायनि सायावनो सोरबाया माबा बुंनो गोसो जादोंब्ला कमेन्ट बक्सआव बुंहरनो दाबाव। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। बाय बाय।